Ada saya sekali. Ayo, दिनै नै भिडिअ खालामनोसैलाय जोंहा भिडिअ ओमफ्राय मा नाम मोनलाय आसोलना आंना प्रसन्जित सिगाङावथ' बिराद बारलु बारला हाखायोमोन बेबो ओमफ्राय जों दा बिखिनिनिफ्राय ओंखारबाय आरोना ओमफ्राय बहा लायनाय जागोन जोङो रामफलाव लायनाय जागोन ना साइकेलजों थांगोन एकदमबारे जेटलिनि मिनिग्राखौहाय लिंहैग्रोसै आरोना जोङो लोगोफोर ओमफ्राय बारनाय ना नोंसोर बारखागोन बारजोबगोन गासिबो बाव बारनो हाजोबो दिनै बारनाय जागोन आरोना बिरादनो भिडिअआ इन्ट्रेस्टनो होमबा भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर जोङो दा नैबे साहा बागानावहाय माखासे बारनाय लानो नागिरदों दा केमेरामेन आरोना बिसोरहाय एकदम बेसेबांबा गोबाव जायोमोन आइ लाभ इउनि साहा बागान हाबदोथ' बरिया नै जों बेगजाम गोलाव होलांगोन आं बरिया समायगोनलै आं लाथारगोन बाव बेगजाम गोलाव सिगाङाव हाग्रा जौसोमोन बियो लानोसै बावनो हिटखा नै टलगेटनि बे माबा आइ लाभ इउ जोंना नै साइकेलखौ नेबाव दोनबाय आरोना बारनाय लानोसै ओमफ्राय मोजां ना जायगाया लकेसना नोंलाय बारा आसोल गासिबो मोनसे मोनसे बारजोबनांगौ खोनाबाय हो आखाइ गदों सायो दाबो बोरै होबाव आयु बिखे नोंबो बारफैनांगौ नै बाहाय गासिबो बेगजाम गोलावहाय ओमफ्राय ब्र नों हागोन हाया दे मोनसे दे जे ब्लगाव दे बरिया नुयोलै केमेराया दे मोनसेबार आरो नोंलाय वाह आंबो लागागौ बिदिखौनो नों बारा ओमफ्राय बारला आखाइ बारा जासिगोन आं बानायनो मोनसे न ओरै खेब आङो फार्स्टआवनो ट्राय लागायसै आरोना आंथ' आलदासो जाखागोन नालाय आयु नाफसा नागिरला मा जाखो आयु हायाबो जानो नागिरालै आंनाबो जाथ'बाय ओमफ्राय बेखिया मोनसे बारदोब्रा बेगजाम गोलावखौ बावसायमोना बेगजाम होयिया दा बिखि ब्र'आबो होगोन आरोना नायदो नोंथांमोना बेगजाम गोलावखौ माबायदि जायो बिथांमोना दा बयनिफ्राय होबोनो नागिरदों गोलाव साइज खायलें जाबाय सिथाबार औ दे सोला नै बेगजाम होनो नागिरदों आंथ' दा बारबाय लालाय ओमफ्राय नों हागोन हाया आयु सिगाङाव आजांगानो बारोमोन नोङो मा जाखो दा ओमफ्राय दाख्लै खेबसेसो बारदो दे खेबसेसो बारनो हागोन हो हाया खनसेसो औ दे नारथायनाय जायोना औ जेबो नङा दे खेबसे हो गासिबो बारग्रा जोब आंजों फैनाया गासिबो दे बारा जायखिजाया बेगजामबाबो दे बेखि होदो होनबालाय दे खोनाबाय है नुवा जेबो नङा है जेबो नङा दे थानानैसो आं बादि ओरै आखाइ खालामनानै बारा दे लागावबो लासैबाबो जेबो नङा दे नाजानांगौसो मेंबायना अनेक खर गिदिंबायबो आङो सयबार हैनांगौ खर गिदिंदों आयु गोबाव जाबायना प्रेक्टिस खालामैया फाग्ला दे आरो फाग्ला बे 9टा टाइमाव सोर बारफेरखो दे ना फाग्ला दे खर गिदिंबाय बा सावरायहरदो नोंहालाय हो नोंहा बारा नोंहा बारनांगौ फाग्ला दे मोननैल' नोंहा गिदिंनाया बरिया जादों माथो दे औ नै बिदिखौसो मोजां मोनो आं दे थाबायनाया देलाय माखौ होगोन नोंलाय खेबबेसे दे खेबथाम हो खेनबासो होआबो नङाबा हनै दामि
लागाव नै लबार बागान रोदायावसो लांसैमोन फाग्ला मेंखो ना माखो ओमफ्राय मेंखो ना माखो दे नोंनावसो खेबसेल' होदो दे बागि नैबेनासो बरिया जायोमोन मारै जाखो थाफा जालांबाय दे खेबसेल' हो दे आखाइ लिरनाय होनलाय नोंना मा फुदुंलाय अके जानला मोनला होलाबाय बारज्लाबाय अ मा जाखो बेलाय मा जाखो जायाखै आखाइया नारथायजों गिदिंनांगौलै फाला आखाइया लिरनायाव एगजामफोरखौ सिम्पोल होबानो जायो बो समान हट गिदिं औ दे दे साथामबो दे मोजां खेब दे जाबाय वान टु जाबाय दे खलखौ गिदिंफिनसै नै रोदाथ' जायाखैमोन नालाय दे नाङा दे जाबाय दा वान टु थ्रि आयु पारफेक्ट गोदो उन्दैयावसो गारफैयोमोन बिदिखौ बारनो हाखायो दा ओमफ्राय मानि ओंखारथ' राना बिदिनो जायो दे आफाराला जोंगा बांद्राय बिदियाव हमब्रा एसे नै जौ औ बांद्राय खरा जायो नङा ओरै नांगोनलै थ्रि होद नागिरा खालामगोन ना एसे ओरै गारखो दे एबार दे हमनांगौ दा जाबाय ना वान टु थ्रि गिदिंनो हाबावोसो माथो देलायसै दे एबार दे मेंथ'बाय नै जोंना एकदमबारे दसे जिरायसै हा सान्दुं गोसाब्रा फाग्ला साइकेलफ्रा नुवाखै मिथिजोब्बाय कलेजनिफ्राय लागावलाय दे फिसौनो एबार रायलै